डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्ट धेकियाजुलि बाथासिपुर दा मना सेन्टार जिल्लाया जाबाय सनितपुरानो खिनिखौ आं बुंनाय जाबाय दा आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननो गोजोननाय हरदों मथा-मथि नोंथांमोना जाहाथे होफैयो जेन एरियाया जाबाय दावगाफुर लाइन ओरै नैबे जोंनि रेल स्टेशन साहानिफ्राय जोबथा अबे खन्द'आव गखो बेखौ थाल मोनाखै जेखिजाया खामफ्रामसिमाव जोबथाहैदों खामफ्रामसिमाव दा नोंहा मा जादोंमोन देलाय एसे बुंलाय माने मैया 5टा साराय 5टासो समाव मोनसे जाथाय जादों माने आङो अमा लायनो होननानै थम गारियाव थांदोंमोन जाहैदों इयाव मानि बेग पेन पकेट सिफियाव लादोंमोन मानि बेगखौ पेन पकेटनिफ्राय गलांदों माने मानि बेगआ थाल मोनासै इनिफ्राय जों गिदिंनाबो नायफिनदोंमोन दा बुस्थुखौ मोननाय जायाखै ओमफ्राय फैसाया जाहैबाय राङा जाहैबाय 23,500-600 इदि जागोन नामा सन्देह इनि गेजेराव मथा-मथि थुलमुल बिसिमसिम जागोन आरो खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ मथा-मथि फैसाखौ दा आंनो नाङा रायजोफोर मथे गेदेर उन्दै मोनदोंना सोमोन्दै दा मा बुंगोन आङो मथा-मथि आंनि डकुमेन्ट्सफोरखौ जा दङ बेखिनि डकुमेन्ट्सखौ गासिबो टटेलि जेरावखि गारालासिनो जाहाथे अननानै जाय मोनगिरि बिथां हक बा उन्दै जोंनि बियादै हक सोरबा आदै मादै बाजै बा नानिमोन बा बिदि सोमोन्दोनि बैसोनि मानसि जायाथों अननानै आं रिकुवेस्ट खालामना खुलुमहरनाय आंनि गोसो गोरबोजों खुलुमदों बे डकुमेन्ट्सफोरखौ पान कार्ड दं आधार कार्ड दं भटार कार्ड दं गारि IC दं ATM कार्ड दं ओमफ्राय बेमारि कार्ड दं बायदिसिना बिदिनो गासै टटेलि कार्डफोरखौ जाहाथे अननानै जायबा मोनदों बे मानि बेगखौ नांगौ आंनो रांखौ नाङा थाइसेबो नाङा लाजुब आनिखि माने हमजानो गियोब्ला हमा आङो जाहाथे टटेलि आंनो गोसो गोथारै जुदि अननाय दङब्ला बा मानसि होननानै मानसि महरै साननाय दङब्ला जाहाथे अननानै होफैयो जेन आंनो बे डकुमेन्ट्सखौ आन्थाखौ आंनो नाङा फैसाखौ रांखौ जाखिनि मोनदों मोनगिरि बिथांमोना थ' होफैयो अननानै सोरबा आइजो माहारियानो मोनदोंब्ला बा जोंनि हौवा माहारिया मोनदों जाहाथे होफैयोब्ला आंनि गोसोआ गोजोननाय थागौमोन साबायखर बावगौमोन आं इसोर बायदि माने साननाय थागौमोन आं गोसो गोथारै नोंथांमोना होफैयो जेन बे बुस्थुखौ जाहाथे नोंसोरो फैसाखौ बिफिनजानो गिदोंब्ला आं गिया थाइसेबो नोंसोरो जाहाथे मोनदोंब्ला आंनो होफै आं जाबाय मना सेन्टारनि रन्जित अमा बेफारि मना सेन्टारनि बसुमतारी रन्जित बसुमतारी एरियाया जाबाय दावगाफुर लाइन ओरै नैबे जोंनि रेल स्टेशन साहानिफ्राय जोबथा अबे खन्द'आव गखो बेखौ थाल मोनाखै जेखिजाया खामफ्रामसिमाव जोबथाहैदों खामफ्रामसिमावसो आं थाल मोनहैदों माने मानि बेगखौ बिदि जादों मना सेन्टारनिफ्राय खामफ्रामसिम इसिम मोनहैनायावसो मानि बेगखौ आङो नायफ्लांदों पकेटाव खामफ्रामाव मानि बेगा बे दावगाफुर लामा लाइनाव आंनि मबाइल नाम्बारा जाबाय 8875393890 आंनि मबाइल नाम्बारा बे नाम्बाराव नोंथांमोना मोनदोंब्ला कल खालामबानो जाबाय आरो जाहाथे गिनायफोर दङब्ला जाहाथे बे रन्जित बसुमतारीनिनो माबा न'खौ जुदि सिनायोब्ला नांगौबा डिक्लेरेसन लांगोनाफोराव गारना दोनैबाबो आं खननानै लागोन बेखौ नोंथांमोना गियोब्ला फैसा मोनगिरिफ्रा गिबाय बायनाय दङब्ला फैसाखौ जाहाथे मोनोब्ला माबा मोनसे खालामगोन नामा गोसोआव साननायफोर दङब्ला आंनो सारेनाबो नाङा फैसाखौ नोंथांमोना लाजोब आं बेखिनिखौ बुंनानै आं सेयाव भिडिअखौ फोजोबनाय जाबाय अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दा बाथ्राया गोबां सिरियास जानानै फैदों सासे गेदेर अमा बेफारि बे धेकियाजुलि बाथासिपुराव थानाय ओनसोलनि सासे अमा बेफारि जाय रन्जित बसुमतारी बे रन्जित बसुमतारीनि मानि पासआ गदों आरो बे मानि पासआव गोबां रां दंमोन आरो रां थानायजों लोगोसे माखासे डकुमेन्ट्सफोर दङ अरिजिनेल डकुमेन्ट्स स' रायजोफोर दिनै जाय गोमाजादों बिथाङा दिनै बै रांखौहाय लुबैयाखै रायजोफोर दा बे रांनि अनगायै बेनो
डकुमेन्ट्सखौ नांगौ जानानै फैदों रायजोफोर बे मानि पासआव गोबां अरिजिनेल डकुमेन्ट्सफोर दङमोन स' नोंथांमोना जायफ्रा मोनदों अननानै नोंथांमोना होफैफिन डकुमेन्ट्सखौ जे नोंथांमोना रांखौ लानानैबो स' नोंथांमोना डकुमेन्ट्सखौल' होफै बेखौ खावलायदों बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो धेकियाजुलि बातासिपुर ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना जेसे हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय जे नोंथांमोननि शेयार खालामनायजोंनो जे बे बिथाङा गावनि डकुमेन्ट्सखौ मोनफिननो हायो अब्ला रायजोफोर बिथांनि नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना बेवहाय कल खालामनानै बिथांनो बे डकुमेन्ट्सखौ जासिहरनो हागोन जायफ्रा मोनदों अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो जेसे हायो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय गासै रायजो राजाफ्रा आरो धेकियाजुलि बातासिपुराव थानाय गासै रायजो राजाफ्रा जाहाथे बे भिडिअखौ नुनानै जाहाथे बुजियो आरो मिन्थियो